बेनो जाबाय खासियाबारि मार्केटा बे मार्केटा गसाइगावनिफ्राय 15 ना 18 किल'मिटार देखायो आरोना साइकेलजों फैयोबा ओमफ्राय 15 ना 18 किल'मिटार देखायो ओमफ्राय बाइकजों फैयोबा बिदिनो आधा घन्टाखौ हमनानै ला आरो ओमफ्राय आं माबाजों फैदों गारि फिसाया जोंनिजोंहाय खुमब्रा गारि होनो ओमफ्राय खुसेंग्रा गारिबो होनो बे गारि फिसाया बेनिफ्राय गसाइगावनिफ्राय भारा लायो 30 थाखा बेनो आरोना खासियाबारि मार्केटा बे मार्केटा फुङावनो जायो ओमफ्राय आंना एसे लेट जाबाय टाइमा 10ता 11ता जाबाय आरो दा ओमफ्राय बे गामिनि मार्केट गामियाव मार्केटा बिदिनो जायो आरोना एसे लादुरा फादुरा जानला मोनला बायदि फानो आरोना गासिबो हायावसो फानजोबो दखान दंबाबो ओरैनो उखुमल' खोबलाबायना प्लास्टिक खोबलाबायना आरो मानसि दङ मानसिफ्राबो मिक्स आरोना सावथालबो दङ ओमफ्राय बर' राभाफोरबो दङ बेनि थाखायनो आं भिडिअखौ बारा मोजां खालामनो हायाखिसै नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा एसेबाबो मोजां मोनोबा लाइक खालाम आरोना नोंथांमोननि लाइक मोनबासो मटिभेट जायो आरोना भिडिअ बानायनो आरो मोनथिखायो मार्केटाव मा मोनो बे मार्केटाव मा फानो गासिबो दंजोबो होनदों अलमस्ट गासिबो दंलाजोबो आरोना दख'ना ओमफ्राय गानग्रा जोमग्रा ओमफ्राय मैगं थाइगं ओमफ्राय दाउ अमाबो नुदों आङो ओमफ्राय अमा बेदराथ' थाखायो जेरावबो बेयो आसामनि बाजारफ्राव गासैबो बाजारफ्रावनो अमा बेदरा थाखायो आरोना बेबो दङ आरो ना बेदर गासिबो दङ आरोना नोंथांमोना सोरबाफोर बे मार्केटाव फैफेरबायबा कमेन्ट खालामजाबाय नोंथांमोना माबायदि मोनदों बे बाजारखौहाय माबायदि मोनो आरोना आरो जायफोरा फैफेराखै नोंथांमोना खाथि खालानिबा फैनो हागोन आरोना गसाइगावनि खाथि खाला दङबा नोंथांमोना बेरायफैनो हागोन बायदिसिना लांफैनो हागोन आरोना गासिबो मोनलाजोबो माइ फाथो फानलाजोबो नोंथांमोना गसाइगावनिबा बे मार्केटाव फैनो हागोन आरोना मार्केटा मोजाङानो गाज्रि नङा मिस्टी है ना